हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै आरोबाव फिन खेबसे शायरी भिडिअ लानानै फैलायबाय। शायरीखौ लिरनानै हरदों बिथां जिउस दैमारि, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भिलेज स्वर्णपारा। दानिया फैदो बिथांनि शायरीखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। मोजां मोननायाव धोनि गोरिबनि जेबो फाराग गैया। मोजां मोननाया महर मुस्रि रां रुफाजोंल' नङा। मोजां मोननाया गोसोनि अननायजोंसो। अननाय गैयाब्ला बे मोजां मोननाय नङा, बेयो संसारनि गेलेनायसो। हाय लोगोफोर, बिथांनि शायरीखौ खोनासंनानै माबायदि मोनदो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। ओमफ्राय आं बिथांनि शायरीखौ गुसुंबाबो बिराद मोजां मोनदो आरोना।